हादरनि गोरिब नखरफोरनि थाखाय मोदी सरकारनि मोनसे गिदिर अनथोब। बोसोरसेनि थाखाय बेसेन नाङै रेशन माइरंखौ मोनबावगोन 80 कोटी सुबुंफोरा। इंराजि गोदान बोसोरनि खाथि नोजोरावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननाय मिरु सरकारा गोरिब सुबुंफोरनो बे गिदिर अनथोबखौ फोसावनानै होदों। फैगौ 2023 मायथाइयाव हादरनि सा 80.35 कोटी गोरिब सुबुंफोरा बेसेन नाङै रेशन माइरं आरो गिहुखौ मोनफुंनो हागोन। NFSAनि मोनसे गोनांथार जथुमनायाव बे गिदिर थांखिखौ लादों। मख'नो गोनांदि सोलिफु 2022 मायथाइनि गेजेराव दासान्दि हादरनि गोबां कौटि गोरिब नखरफोरा बेसेन नाङै माइरं रेशनखौ मोनगासिनो दं। बेनि गेजेरावनो भारत सरकारा फिन बोसोरसेनि थाखाय बेसेन नाङै माइरं गिहुखौ गोरिबफोरनो होबावनो थांखि लाबाय। बबेखानि गोदान बोसोरनि मुङाव हादरनि गोरिबफोरनो भारत सरकारा गिदिर अनथोब होदों होननानै मिरु मन्त्रि पीयूष गोयलआ फोरमायदों। भारत सरकारा माहारियारि जाग्रा आदार रैखाथिनि गेजेरजों गोरिबफोरनो बेसेन नाङै माइरंखौ होगोन। गुबुन फारसेथिं भारत सरकारा PMGKY बिथांखिनि सम सीमाखौ सोलिफु दाननि फैगौ 30 दिसेम्बराव फोजोबनो थांखि लाबाय। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिशन। बे एक्जिबिशनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिशनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।